खुलुमबाय गिबियावनो सोरजासन इउटुबाव बरायना थाबावबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव फिन बरायना थाबावबाय। दिनैहाय जों 2021खौ बिदाय होनो सानदों। बेखौ बिदाय होनानै 2022खौ जों बरायगोन। दा बिनिनो जों माखासे लाहार फाहार खालामगासिनो दं। नै जोंना होगासिनो मावथि सेंग्राफ्रा सावदों हांदों। दा माखासेखौ माबागोन देखायबावगोन। औवा हासुङाव बेदर हांगोन जों प्राइमेटिभ टेक्न'लजिखौ जों एसे दिनै सोलोंनो माबादि माबायो। दा नैबेहाय नै आं नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोननो देखायगासिनो आं माबादि हांगोन नायनो हागोन। नैबे दाउ फेन्दा नैबेखौ हांगोन खेबसेनो। गांखं नैबे फेन्दा नैबे अमानि खोमा नैबे मोनसे दंबावो नै आरो बेबो गांखं आरो नैबे आथिं सावदों जोंना बोराया। ओमफ्राय बाहाय जों औवा हासुङाव सावनानै माखासेखौ फोमोनगोन बाहायनो। बेसेबां गिदिर गिदिर गोदानै होदो बिदिनो होजाबाय। बेबादि गोदागासिनो जोंना। स' जों दा बिदिनो हांनाय सावनाय एवनाय जागोन। माबा एवनाय नङा सरि हांनाय औवा हासुङाव मेनाय ओमफ्राय बिदिनो सावनाय आरो औवा हासुङाव मेनाय ओमफ्राय हांनाय। औवा हासुङाव सोबाय नै बेदरखौ लागायबाय मस्ला मस्लि सामब्राम बानलु हालदै गासिबो लागायबाय। नै कालार जाखाबाय डाइरेक्ट सोबाय। बिदिबासो थालिर बिलाइयाव फाननांगौ जागौमोन ना। सोखाजोब्बाय नै हेभि माबा होदों होयो नैबे गासिबो दंजोबो। नैबेहाय नैबे बानलु गुन्दै मिरसि नैबे संख्रि नैबे थाव नैबे मस्ला आरो नैबे माथाय मिगि पेकेट थिननानै दं नै नुडेल बानलु आरो बे हालदै गासिखौबो होगाजोब्बाय। खालि रेडिल' जानांसिगौ। मोनागुलायबाय जों दखानाव आरो ना दंबावो। नैबे मोनजोबखाबाय नै जानांसिगौल' नै र' नै बे मा फेन्दा दाउनि आरो नैबेबो फेन्दा नैबे गांखं नैबे खोमा अमानि नैबेबो खोमा अमानि जाबाय। नै थिंख्लि मोनसे जाबाय। थिंख्लि मोनसेयावनो बुंबाय दाना मोनथाम गाहाम माबादोंमोन जों। अब्ला जों बेखौ अर लागायनोसै बाहाय सावला जों एसे दुब्लि माबायाव थांसै। नायलांबाय थादो बिदिनो लागायबाय नै औवा हासुंखौ होबाय अरदाबाव। दा बिदिनो 1 घन्टासो टाइम नांगोन बे। बिनि उनाव बे मोनगोन आरो बिदिनो नेबाय थाथोंसै। दा बाय एसे माबा खालामखाबाय जों हिट खालामखाबाय। दा बैहाय लांनानै एसे माबानोसैल'। बिदिबा जोंना गासिबो रेडि जाजोब्बाय। दा बहायनोसै खाजि लागायखांबाय जों अमा खोमाखौ लागायग्रोबाय। दा माखासेखौ होगासिनो औवा हासुङाबो मोनथ'वाखै नोंथांमोना नायनो हागोन। लुबैनो नाङा दे। ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनोसै देग्लायनि 2021खौ बिदिजोंनो जों बिदाय होलांसै। 22खौ जों बरायनोसै। अब्ला नै जों मा लागायखो आं नोंथांमोननो देखायनोसै। लुबैनो नाङा दे खिन्थु। नैबे जाहैबाय अमा खोमा सामब्राम बानलु दुन्दिया होबाय। नैबे जोंना स्पेसियेल आइटेमा नैबे नैबे जाहैबाय जोंनि स्पेसियेल आइटेम। नैबे जाहैबाय दाउ गांखं साब्रैनि मोनब्रै। नैबे जाहैबाय दाउ फेन्दा साब्रैनि मोनब्रै। नैबे औवा हासुङा नै बेबो हिट होगासिनो। नै औवा हासुङाव दाउ बयलार मासेखौ मेजोब्बाय जों। आरो जोंना ना दंबावो नाखौ मेथ'वाखै। दा बुस्थुआ नैबेनो हनै फाग्लाफ्रा जाला जोब्बाय बिजौमिनखौ होनानै। आरो आं जिगाब लायनायावसो आराम जिरायबावबाय बोराया सासे। नैबे जोंना दा होमबा जों लोंनाय जानायखौ माबा खालामसै स्टार्ट खालामसै। जों एसे माबा खालामसै निउ इयारनि नामाव। अब्ला जों नायलांबाय था भिडिअखौ। दा दसे उनाव दा नुबावगोन
बिदिनो नुलांबाय थागोन जोबजासे अब्ला जों जानायखौ आराम खनसे लुबैनाङा दे जोंहा जानायनि फर्मुला नै बे दुन्दियाखौ मारै जायो गोथाङैनो जानाय बेखौ आं जानानै नोंथांमोननो देखायगोन बे दुन्दियाखौ बिराद मोजां मोनो जानो नै लाय दुन्दिया मालाय सिलंखा गुदियावसो बेयाव नङा ओरैबाबो फैखायो माबायावसो सोरनाव संलाय नोङो मा सिलंखा खाथियाव ओंखाबायना गोथाव दा आं दहायलाय माथो खोन्थाहरखाखो मिक्सारखौ बिदिनो जागासिनो ओमफ्राय दा माखासेखौ लागायथ'वाखै दाबो जों दा बेखौनो जाग्रोगासिनो दाउ गांखङा मोनसे थिखोबाय जोंना नै ओमफ्राय लागायनोसै जों दाउ गांखंखौ अरखाजोबसै ओमफ्राय नैबे माबाया लेग पिसआ माबाबाय हासुङा बोरो हनै खामजोब्बायसो नामा हासुङा नैबेलाय नैबे माथेनायासो हासुङाबो जागासिनो चार्जआव होहाबगासिनो जों नैबे फेन्दाया नै लेग पिस आइ बिनि लेग पिसआ मारै बायखो ना माखो दा जों होबाय थाथ'नोसै बिदिनो मोनहांगासिनो फारि फारि दाउ आथिङा मोनग्रोबाय जोंनानै माबाया दाउ गांखङा दा लुबै दे रायजोफोर ना मेनाया मेनबाय दे जोंना बाथोन सिफ्लेसिगोन जोंना आदाया नाखौ नैबाव सिफ्लेगोन नै बाय सिफ्लेगोन नै मासे गारबाय मानै गारबावनोसै आरो मासेबाव नै आरो दंबावोसो ब्रिज ना चाइना फुथिना खुदखुदि जों बेखौ जेखिजाया जादोला नै बेजों लागायगोन नै बे बाथा गोथां नुनाय आरो गोजा नुनायजों जों लागायगोन बाथा होनो बे नाखौ जों जाहैबाय बाथाया मोजाङै देखायनोसै बाथा नङामोनदांलै बाथा थारमानि मिरखा बे लकेलनिसो बे नाया बैनो सारनाय मिरखायानो खोमा मिरखा लकेल फुख्रिनि ना थालिर बिलाइयाव मेनाय माइनाव बेखौ देखायदोंबा नैबेथ' माबामोन मिरखायानोमोन बेबो जेनेबा हांनानै एसे रानख्रेबलांबाय बुस्थुआ होमबा नैबे सामब्राम गुफुर बेखौ दाना नैबेजों लागायगोन नैबे गोजाजों गोथांजों बानलुजों लागायनोसै आदसा बेखौ नैबे आदा बानायसिगोन एसे ओइ जेबो नङा एसे मोसाबाय बिदिबा दा 2022 मायथाइनि जानुवारि दाना हाबजेनबाय अब्ला जोंबो जानुवारिखौ गाजा गोमजायैनो बेरायबाय बिदिनो पिकनिक एसे पार्टि जानानै दा जों पिकनिक जानायखौ जों फोजोबनोसै बेखिनियावनो हराबो थ'बाय बोथोरा गुसु बिराद निहिरबो सिरिदों नै आरो गोजांदोंबो बिराद बार गुसु बारदों जों बेदर मेनाय जाबाय सांनाय जाबाय ओमफ्राय बायदिसिना आरोना एसे फरायनायबो जाहैबाय जेनेबा बोसोर गोदाननि नामाव गाज्रि दा मोनसै बेफोरखौ दा भिडिअखौ होमबा आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक्स आरो कमेन्ट्स आरो शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आंनि गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम गोख्रैनो सहैनो हायो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों आं 2022 मायथाइखौ बरायना थाबाय जाहाथे बे 2022 मायथाइया बयनिबो संसाराव मोजां सम लाबोथों बयनिबो साननाय हनाया जाफुंथों सोरबा सेंग्राया जुदि हाबा जायाखैबा जानो मोन्थों सोरबा सिख्लायाबो जुदि हाबा जायाखैबा जानो मोन्थों सोरबा हाबा जानायनि संसाराबो मोजां जाथों जाहाथे मोजाङै जै मैयै रायजो जालांनो मोनो बेखौ आसा खालामनाय थाबाय बे 2022 मायथाइयाव अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।